खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै बारग' एमसिएलए नेर्सोन बर'खौ फैगौ 16 फेब्रुआरियाव इउपिपिएल दोलोआव जगदान जागासिनो होनना खाम्फा बरगयारिया बुंदोंमोन। बेनि सायावनो नेर्सोन बर'आ फिनजाथाय होदों। खाम्फा बरगयारिया बबेनिफ्राय मा खौरां मोननानै आंखौ 16 फेब्रुआरियाव इउपिपिएलआव जइन जागोन होनना बुंखो? बिथाङानो बेनि क्लेरिफिकेसनखौ होथों होननानै बुंदों नेर्सोन बर'आ। बिथाङा बुंदों, जोंनि बिटिसिआव दासान्दि बिपिएफ दोलो बादि मोजां दोलोआनो गैया। जाय दोलोआव जागायजेननायनिफ्रायनो थानानै दैदेनबोदों, खामानि मावबोदों आरो बे दोलोआवनो थानानै एमसिएलए जानोबो मोनबाय। गोलाव सम बिपिएफ खालामनानै बिपिएफनि मोजां गाज्रिखौ मोनथिनानै आं माबोरै बिपिएफखौ नागारलांनो हागौ? मानोना बयबो आंखौ बिपिएफ होननानैसो सिनायो। आं बिपिएफनिसो दैदेनगिरि, आं गुबुनाव थाङा। बिनिखायनो जायफोरा बिपिएफखौ नागारना थांबाय, नोंथांमोना हायोब्ला गिदिंना फैफिन होननानै खावलायदों नेर्सोन बर'आ। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव आथिखालनि गाज्रि थासारिफोरखौ लानानै समाज बेरेखा हाबाफोरनि हेंथायै हानजा सुरनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों। मैयानि समाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव जिल्ला एबसु आरो बर' बिमा गौथुमा बे सांग्रांथिनि हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोनदों। जोंनि बर' समाजाव उन्दै उन्दै लाइमोनफोरा गाज्रि जानाय लोंनायजों गोदोनानै थानाय, फेग्रा मुवा, ड्राग्स बाहायनाय आरो जुलि जाखानायनि उनावबो गथ' गथाय नागारनानै गुबुन हौवाजों गुबुन हिनजावजों लाना खारलायनाय, बेफोर समाज बेरेखा हाबाफोरनि हेंथायै हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिनो मोनदों। मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव सा 7 सुबुंनि जिउ गोमाबाय। मख'नो गोनांदि महकुम मेलायाव थांनानै गोबां सुबुंनि जिउ गोमाबाय। आरोबाव मैया फुंबिलि समाव आन्ध्र प्रदेशनि सा 7 सिबियारिफ्रा जिउ गोमाबाय आरो गोबां सुबुङा गोब्राब जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। आन्ध्र प्रदेशनिफ्राय सा 20सो सिबियारिफ्रा ट्रेभेलार मिनि बास लानानै थांदोंमोन महकुम मेलायाव। नाथाय फैफिननाय समाव गंसे सिमेन्ट लाबोनाय ट्राक गारिजों सौग्रावलायनायाव जायगायावनो सा 7 सुबुंनि जिउ गोमादों आरो गोबाङानो गोब्राब जोखोम जादों। बे गिख्रंथाव जाथाया मध्य प्रदेशनि जबलपुराव जादों। उदां बिजाथि महरै बिटिसि बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेनानै खननै एमसिएलए जानाय मथंगा बियाबनि माखन सरगियारिया बे बाराव इउपिपिएल राजखान्थियारि दोलोआव जगदान जाबाय। बिथाङा इउपिपिएल दोलोखौ सायख'नानै जगदान जानायनि गाहाय जाहोनखौबो फोरमायना होदों। बिथाङा जेब्लासिम उदां बिजाथि महरैनो रायजो राजानि खामानि मावबोदोंमोन, गोबां समावनो गोबां दैदेनगिरिफोरा माखननि सापर्टारफोरखौ बुंदोंमोन माखननि मानसि होननानै। थारैनो बबेबा मोनसे राजनीतिक दोलोआव थानानै खामानि मावोब्ला रायजो राजाया गोजोननाय मोनगोनदां साननानै आरो अब्लासो माखननि मानसि बुंनाया गैया जागोन साननानै आरो गोसो गोरोबनाय दोलो महरै इउपिपिएल दोलोखौ सायख'नानै इउपिपिएल दोलोआव जगदान जानानैनो रायजोनि मोजां खामानिफोरखौ मावलांनो थांखि लाबाय होनना बुंदों माखन सरगियारिया। बिथांजों लोगोसे गोबां सापर्टारफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों होनना मिथिनो मोनदों। हाग्रामा महिलारिनि 4 बोसोरनि खामानि आरो प्रमद बर'नि 4 बोसोरनि खामानि, बेनि एनालाइसिस होनो थांगासिनो दं होननानै बुंदों प्रमद बर'आ। थारैनो हाग्रामा महिलारिया 4 बोसोराव बेसेबां जौगानायनि खामानि मावदोंमोन आरो दायो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ 4 बोसोराव बेसेबां जौगानायनि खामानि मावखो, बेनि फारागथिखौ प्रमद बर'आ होनो थांगासिनो दं होनना बुंदों प्रमद बर'आ। हाग्रामा महिलारिनि सिआइडि हरनाय खोथानि सायाव प्रमद बर'आ बुंदों, हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सासन खालामनानै बिनि सिगाङाव माखासे बोसोर सोमावसारनानै दिनैसिमबो बिथाङा उन्दै मानसिफोरबायदि खोथा बुङो आरो बिथांनि मोनफ्रोमबो खोथायानो अजन गैया। बिथाङा दिनै गावनि लोगोफोरखौ हमथानानै लाखिनो हायाखै, रायजो राजाखौ हमथाना लाखिनो हायाखै आरो गावनि दैदेनगिरिफोरखौनो गावजों बिथाङा मोजां सोमोन्दो लानानै सामलायनो हायाखै आरो बिब्दिनो साफा साफा ओंखारलांगासिनो दं। बेखायनो बिथाङा जानला मोनला बाथ्राफोरखौ बुंदों होनना बुंदों प्रमद बर'आ। खाम्फा बरगयारिनो माबे बिबानखौ होगोन, बेनि सायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंफोरनानै होबाय। जों खामानि मावनांगोन। खाम्फा आरो सनदननि जिथु थासारि, इउपिपिएलनि जिथु बिसोरनि बिबान, बे बिबाना माबायदि बिबानाव लाखिनानै खामानि नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो गोबाङानो बे बाथ्राखौ सोंदों जे खाम्फा बरगयारि बिथांखौ मा बिबान होगोन। दैदेनगिरि सासेया गावसो गुबुनखौ थिग खालामो, बिथांखौ गुबुना थिग खालामा।
दा नंखायनो बिथाङा दैदेनगिरि हिसाबै फैदों, दैदेनगिरि हिसाबै दैदेनगोन। बिटिआर ओनसोलनि जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ, हारि माहारिनि जेंनाफोरखौ मिथिगौ, रांखान्थि समाजखान्थि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ बिथाङा मिथिगौ। दा बे हिसाबै जि खामानिखौ बिथाङा बिपिएफ दोलोआव थाना मावनो हायाखैमोन बेखौ इउपिपिएल दोलोआव फैनानै गोख्रोङै मावलांनो हागोन। आरो इउपिपिएल दोलोआ अरायबो सासे गोरों सुबुंखौ मान होयो, गोरों सुबुंखौ अराय सम जों हास्थायो आरो गोरों सुबुंफोरनि जि थट्स एन्ड आइडियास, कालेक्टिभ आइडियासफोरखौ लानानै दावगालांनायखौनो जों लुबैयो। बारग' एनडिबिफोरा गोदान राजखान्थियारि दोलो दानो नागिरनायनि सायाव प्रमद बर'आ मा बुंखो खोनासंदो। नांगौबायदि मावनो हायैया जोंनि थाखाय जथेस्थ' खहा जादों आरो जोङो मार्च दानाव बिथांनि 17 बोसोर खामानि मावनाय, जोंनि 4 बोसोर जालांबाय कमप्लिट खामानि मावनाय आरो बिथांनि 4 बोसोराव मा जादोंमोन, जोंनि 4 बोसोराव मा जादों, बे गासैनिबो मोनसे एनालाइसिस होनो थांगासिनो दङ आरो बै समाव रायजो राजाया नुगोन जे बिथांमोना मा मावदोंमोन आरो जों मा मावखो। बिटिसि इलेक्शना 2025आव जागोनखाय राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गोबां सानलायनाय फैदों बा गावबा गावनि मेथमेटिक्सफोरखौ बयबो खालामदों। दा बे हिसाबैनो गोदान गोदान बारहावाफ्रा फैदों। नाथाय इउपिपिएल हिसाबै जों जोबोद कम्फर्टेबल अबस्थायाव दङ आरो थांनाय 4 बोसोराव जोबोद डेडिकेटेडलि आरो सिनसियारलि रायजो राजाफोरनो जिखिनि अननाय होनांगौ, मान होनांगौ आरो खामानि मावनांगौ बेखौ मावबोदोंखाय जोंनि फारसे रायजो राजाफोरनि अननाय आरो मोजां मोननाया दैनि दिन बारायलांबाय थादों। दा नंखायनो नेक्स्ट जि इलेक्शन जागोन बे इलेक्शनाव इउपिपिएल हान्जाया एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दानो हागोन, बियो रोखा जानानै दङ। बेराफारसेथिं जों नुबाय थादों दायो बारग' एनडिपि इउनाइटेड फरामा दायो मोनसे राजखान्थि खुलिनो थाखाय बिथांमोना सोलो खालामदों। बे बिथांमोननि बाथ्रा, गावसोरबा मा एजेन्डा लादों बे बिथांमोननि बाथ्रा, बेखौ आंथ' बुंनो हाला। खिन्थु दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि दोलो दानानै मायबा मोनसे खालामनो हागोन आंथ' बेखौ बुजियाखै। दाबो हाग्रामा महिलारिया दाबो बुंबाय थादों जे सनदन ब्रह्म खाम्फा बरग'या फैबाय, बिथांमोना माने दायो डेपुटेसनावसो हरदों होनना बुंदों। हाग्रामा महिलारिया बिनिख्रुइ आरो मा साननो हानो। हाग्रामा महिलारि बिथाङा बेखिनिनो बिनि लिमिटा साननायनि। दा बेखिनिनिख्रुइ आरो बारा हाग्रामा महिलारि बिथाङा साननो हागोन होननानै आं साना। आरो बिनिखायनोथ' दिनै रायजो राजाफ्रा सोलायदों। रायजो राजाल' सोलायदों बे नङा, बिथांनि दोलोनि मानसिफ्राबो बिथांखौ नागारनानै बिथांनि दोलोखौ नागार थांनो गोनां जादों। दा नंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जिखिनि रायजो राजानि खामानि मावनांगौमोन बेखौ नांगौबायदि मावनो हायैया जोंनि थाखाय जथेस्थ' खहा जादों आरो जोङो मार्च दानाव बिथांनि 17 बोसोर खामानि मावनाय, जोंनि 4 बोसोर जालांबाय कमप्लिट खामानि मावनाय आरो बिथांनि 4 बोसोराव मा जादोंमोन, जोंनि 4 बोसोराव मा जादों, बे गासैनिबो मोनसे एनालाइसिस होनो थांगासिनो दङ आरो बै समाव रायजो राजाया नुगोन जे बिथांमोना मा मावदोंमोन आरो जों मा मावखो। नोंथांमोननि लोगो हान्जा बिजेपिआ बुंदों बिथांमोना मोनसे माने जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं होननानै बुंदों, बिथांमोननि आखायाव फैगोन होनना बुंदों। आं बुजियाखै बिथांमोना मा जारिमिन सोरजिनो थांदों। जारिमिनाथ' सानफ्रोमबो जायो, मुलुगाव गोदान खामानिया सानफ्रोमबो जारिमिनानो जायो। दा माबायदि जारिमिन सोरजिनो थांदों बेखौ आं बुजियाखै। थेंक इउ।